रायजोफोर जुदि मोनद' हारिनो जुदि एसटि होमारोब्ला जोंनोबो बड'लेण्ड नांगौ। रायजोफोर गोसोआव लाखा, बड'लेण्ड आसाम डिवाइड 50-50 नांगौ जोंनो लोगोफोर। रायजोफोर गोसोआव लाखा, जुदि 6टा हारिनो एसटि होनाय माने जोङो गावनो गाव हारिखौ फोजोबना लानाय। बिनि थाखायनो जों बयबो खौसे जानांगौ आरो एबसुआ जि थिरांथा लादों बेखौ जों गासिबो सापर्ट खालामनांगौ। आरो जुदि फ्रायैनो जुदि एसटि 6टा हारिनो होमारोब्ला आसाम सरकार, भारत सरकारा जोंनोबो नांगौ बड'लेण्ड, एक्सट्रा बड'लेण्ड, सेपारेट स्टेट आसाम डिवाइड 50-50 बस बेल' लोगोफोर। रायजोफोर गोसोआव लाखा, जेसां हायो एसां शेयार खालाम भिडिअखौ। थेंक इउ। जय बर' हारिनि।